दानि ससियेल मिडियायाव जाबाय थानायखौ लानानै आंबो गुसुङै बुंनि नोंथांमोना गोसो होनानै खोनासं। मोनसे हापि मेरेजआ माब्ला जायो? जेब्ला सानैनि गेजेराव लं कनभारसेसन जायो अब्ला जों अनज्लायनायखौ बांसिन नुयो आरो बेयाव हेपि मेरेज जायोब्ला बेयावहाय बांसिन गोरोबलायनायखौ नुनो थाखाय हायो। नाथाय बिसोरनि गेजेराव मा जादों? लं कनभारसेसनथ' जायाखै, सर्ट मिट टु सर्टनि गेजेरजों बिसोरनि हाबाया जादों ना। आरो मोनसे बाथ्राखौ आङो बुंनो सानदों जे बिसोरनि गथ' जे देरबोगासिनो सानैनि गथ' बियो देरबोनायनि उनाव बैफोरबायदि बिमा बिफानि भिडिअ'फोरखौनो नुबावगोन अब्ला बियो मा जागोन? फिउचाराव गथ'नि मेन्टेलिटिया मा जागोन? आरो जायफ्रा नायग्रा आरो जायफ्रा मिनिदों नोंथांमोनाबो बिथांमोननि भिडिअ'फोरखौ नायनानै मिनिनो नाङा मिन्थिबायना? मानो होनना बुङोब्ला बेफोर ओंखाम राननाय फाला बदलफोर बायदि आरोखि। हयथ'बा नोंथांनि लाइफआवनो बेबायदि जाथाया सौग्रावनो हागौ। आरो बे मोनसे बाथ्रायालाय जेनाखि बयबो मिथिखागौ जे रियेल लाइफआव जा सोलियो जों ससियेल मिडियायाव बेफोरबायदिखौ होजोबनो हाया। गोबां मानसि उन्दै गेदेरफोर नायो, जोङो बेफोरनि सोमोन्दै साननांगौ जायो। नाथाय गोबां मिस्टेक मावदों आरोखि, गोबां मिस्टेक दं। सानैनिबो माबाया गोरोन्थि दंखायो सानैनावबो। नाथाय सोरखौ बुंनो ना, सानैनाबो मिस्टेकखा। बेखायनो आङो सर्टलि बुंनो सानो माने जों बेबायदि खालामनो नाङा आरोखि ना। ससियेल मिडियायाव बेबायदि स्प्रेड खालामोब्ला जोंनि ससियेल मिडियानि आबहावाया गाज्रि जायो। उन्दै गेदेर नायो, गथ'फ्रा मा सानगोन मा साना बेखौ जोङो एसे साननांगौ जायो आरोखि ना। जोङो ससियेल मिडियायाव आरो जायफ्रा नायग्रा मिनिदों नोंथांमोनाबो बेबायदि स्प्रेड खालामनो नाङा, मिनिनोबो नाङा। मालायफोरनि जाथायाव जोङो आखाइ होफानोबो नाङा आरोखि। खोनाबाय?